दिनै फिन आपार प्राइमारि लेभेल टेट आनजादनि फराफारियाव थानाय मोनसे आयदा थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाय बे आयदानि सायाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बे आयदानि सावरायनायनि सायाव आसा खालामो फैबाय थानाय टेट आनजादाव एसेब्लाबो आनजादगिरिफोरखौ माबा मोनसे हेफाजाब होगोन। दा दिनै सावरायनो लानाय आयदाया जाबाय थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाय। बेखौ ओरैबो बुंनो हायो बिदिन्था आरो थाइजानि बिदिन्था बेबायदिबो बुंनो हायो। दा बेयाव बिदिन्थाजों थाइजानि सोमोन्दोआ माबायदि, दा बर'आव माबायदि दाजाबदाफोरनि गेजेरजों थाइजानि हाबा मावनायनि समफोरखौ मिथिनो मोनो, बिनि सायाव दिनै सावरायनो नागिरदों। दा सरासनस्रायै बिदिन्था होननानै बुङोब्ला जों बेखौनो बुजियो, बा थाइजानि बिदिन्था होननानै बुङोब्ला बबेबा मोनसे खामानिनि समखौ मिथिनो मोननाय एबा जायफोर दाजाबदानि गेजेरजों थाइजानि हाबा मावनायनि समफोरखौ मिथिनो मोनो बेखौनो थाइजानि बिदिन्था होननानै बुंनाय जायो। दा बर' रावाव बेबायदि थाइजानि बिदिन्थाखौ इंराजि रावाव जेरैबायदि मोनथाम बाहागोआव बाहागो खालामदों, प्रेजेन्ट टेन्स, पास्ट टेन्स, फिउचार टेन्स, थिग बेबायदिनो बर' रावावबो मोनथाम बाहागो खालामदों, जाखां बिदिन्था, जाफु बिदिन्था आरो इयुन बिदिन्था। दा इंराजि रावाव नाथाय मोनफ्रोम बिदिन्थाखौ मोनथाम जेरैबायदि मोनब्रै जेरैबायदि बाहागो खालामदों, बर' रावाव नाथाय बेबायदि बाहागो खालामाखै। बर' रावाव मोनफ्रोम बिदिन्थाखौ खालि मोननैल' बाहागो खालामदों। आं बेखौ सावरायलांनाय जाबाय। सेयाव दङ जाखां बिदिन्था, जाखां बिदिन्था। जाखां बिदिन्था माने खामानिया जानानै थांखांनाय, फास्ट टेन्स। दा बे जाखां बिदिन्थाखौ बर' रावाव मोननै बाहागो खालामनानै होदों। मोनसेया जाहैबाय दा जाखां बिदिन्था, दा जाखां बिदिन्था। दा जाखां बिदिन्थाया माखौ बुङो? दा जाखां बिदिन्था। थामहिनबा बेखौ दा जाखां बिदिन्था होनोब्ला खामानिया थाइजानि खामानिया जास्ट दान्दिसे समनि सिगाङावसो जानानै थांखांबाय, दासो जाजोब्बाय खामानिया, बेबायदिखौ फोरमायनो दा जाखां बिदिन्थाखौ बाहायो। आरो बे दा जाखां बिदिन्थाजों बाय थाइजा दाजाबदा एबा बिदिन्था दिन्थिग्रा दाजाबदाबो होननानै बुंनो हायो। बेखौ बायखौ जोङो बाहायनाय जायो। दा बे जेरै बिदिन्थिजों जुदि नायोब्ला जोङो मोनगोन अनारिया ओंखाम जाखांबाय, खामानिया जास्ट दानिसो जोबदों। बेबायदिखौ फोरमायनो थाखाय बर' रावाव दा जाखां बिदिन्थाखौ बाहायो आरो बेजों बाय थाइजानि बिदिन्था दिन्थिग्रा दाजाबदा बेखौ बाहायनाय जायो। गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावोब्ला जों मोनगोन लालुरामा उन्दुबाय, माने बे उन्दुबाय, जास्ट उन्दुलांबाय, बेबायदि बुंनो हायो। बेखौ आं लिरला। नैथि जाखां बिदिन्थानि नैथिया जाहैबाय, नैथि बाहागोआ जों मोनगोन दा जाखां बिदिन्था आरो सिगां जाखां बिदिन्था। सिगां जाखां बिदिन्था। सिगां जाखां बिदिन्था माने गोदो जाखांबाय, बे हाबाया थाइजानि हाबाया बबेबा मोनसे समाव जानानै थांखांबाय, गोदो बबेबा मोनसे समाव जालांखांबाय, बेबायदिखौ फोरमायनो थाखाय बे सिगां जाखां बिदिन्थाखौ बाहायनाय जायो। आरो बेजों थाइजा दाजाबदा बेजों मोननै दाजाबदा बाहायनो हायो, मोन आरो दोंमोन।
मोन आरो दोंमोनखौ जोङो बाहायनो हायो सिगां जाखां बिदिन्थाजों बेखौ गोसोआव लानांगौआ जोंहा जे मबे बिदिन्थाजों मबे दाजाबदाखौ बाहायनानै जोङो थाइजानि हाबा मावनायनि समखौ मिथिनो हायो बे नैबे दाजाबदाफोरखौ जोङो गोसोआव लानांगौ दा सिगां जाखां बिदिन्थाजों जोङो मोननै दाजाबदा बाहायो मोन आरो दोंमोन बिदिन्थिखौ जों नायोब्ला मोनगोन आं 2018 मायथाइयाव दिल्लीयाव थांदोंमोन बेबायदि बाहायनि आं 2018 मायथाइयाव दिल्लीयाव थांदोंमोन बेखौ जोङो सिगाङाव जाखांबाय बे खामानिया बेखौ जोङो बे दाजाबदानि गेजेरजों मिथिनो मोनो बेनि अनगायै आरो गुबुन मोनसे बिदिन्थि नायोब्ला मोन रामा गोदो रुटि जायोमोन दा जालिया गोदोसो जायोमोन दा जालिया बेबायदि सिगाङाव जाखांनाय समखौ फोरमायनो थाखाय जोङो सिगां जाखां बिदिन्थाखौ बाहायो आरो बेजों मोन आरो दोंमोन थाइजानि बिदिन्था दिन्थिग्रा दाजाबदा बेखौ जोङो बाहायनाय जायो दानिया फैदो गुबुन मोनसे बिदिन्थायाव जाफु बिदिन्था प्रेजेन्ट टेन्स होननानै बुङो जाफु बिदिन्था खामानिया सोलिबाय थानाय खामानिया जागासिनो दङ बेखौ जोङो जाफु बिदिन्थाजों फोरमायनो हायो बर' रावाव जाफु बिदिन्थाखौबो मोननै बाहागोआव राननो हायो अराय जाफु बिदिन्था अराय जाबाय थाग्रा बे कुनु सोलायनाय गैया गोदोबो जादोंमोन दाबो जाबाय थायो आरो इयुनावबो जाबाय थागोन बेबायदिखौ फोरमायनो थाखाय अराय जाफु बिदिन्थाखौ बाहायो आरो बेजों बिदिन्था दिन्थिग्रा दाजाबदा खौ बाहायनाय जायो बे आ सोदोबाव बाहायनाय जोबथा रिंसारथिनि सायाव सोनारनानै माब्लाबा आरो माब्लाबा महर लायो जेरै जोङो नायोब्ला गथ'आ गाइखेर जायो बे नैबे रिंसारथिनि सायाव सोनारनानै रिंसारथिनि सायाव सोनारनानै बियो मा जादों जाजों डाइरेक्टलि जवालासिनो बाहायथि मोनदों गथ'आ गाइखेर जायो बेनि अनगायै आरो गुबुन मोनसे बिदिन्थि जुदि नायोब्ला जों मोनगोन साना सानजाहा ओंखारो बे मोनसे जाफु बिदिन्था अराय जाफु बिदिन्था बेनि खुनु मालाबाबो सोलाय सोल' गैया दा बेबायदिनो जाय हाबाया अराय सम जाफुबाय थायो जाबाय थायो सोलिबाय थायो गोदो जादोंमोन इयुनावबो जाबाय थागोन बेबायदिखौ फोरमायनो थाखाय अराय जाफु बिदिन्थाखौ बाहायनाय जायो आरो बेजों आरो बे दाजाबदाखौ बाहायनाय जायो दा बेनिनो आरो गुबुन मोनसे बाहागोआ जाबाय दा जाफु बिदिन्था दा जाफु बिदिन्था दा बे दा जाफु बिदिन्थाजों खामानिया सोलिगासिनो दं जागासिनो दङ जोबथ'वाखै बेबायदि हाबाखौ
एबा बेबायदि थाइजानि खामानिनि समखौ फोरमायनो थाखाय जोङो दाजाफु बिदिन्थाखौ बाहायनाय जायो। बर' रावाव बे दाजाफु बिदिन्थाजों बाहायग्रा थाइजानि बिदिन्था फोरमायग्रा दाजाबदाया जाहैबाय दों। मोनसेल' दाजाबदा दङ दों। बे दोंखौ बाहायनाय जायो। जेरै जों बिदिन्थि लायोब्ला मोनबाय अनारिया ओंखाम संदों। बे मावगासिनो दङ। अनारिया ओंखाम संनाय खामानिखौ मावगासिनो दङ, मोनथ'आखै। बेनिखायनो बे दों दाजाबदाया बेजों बाहायजादों। दा बिदिनो गोबां एग्जाम्पल दङ, मोनगोन। आङो मोनसे एग्जाम्पलजोंनो फोरमायनो सानबाय। दा हयथ' गोबाङा माने गोबां एग्जाम्पल नागिरनानै जों मोननो थाङो। दा जोङो नेक्स्टआव थांगोन। गुबुन मोनसे बिदिन्थिया जाहैबाय इयुन बिदिन्था। इयुन बिदिन्था जायखौ इंराजियाव होनो फिउचार टेन्स। दा बे इयुन बिदिन्थाखौबो बर' रावाव मोननै बाहागोआव खालामनो हायो एबा राननो हायो। गिबिया जाहैबाय खाथि इयुन बिदिन्था। खाथि इयुन बिदिन्था। खाथि इयुन बिदिन्था थामहिनबा थाइजानि खामानिया जानोसै, गाबोननो जानोसै बा दाहायनो जानोसै। जे नै दाबावैनो थाइजानि हाबा मावनायनि समा जासिगोन, जानोसै। बेबायदिखौ फोरमायनो थाखाय जोङो बे खाथि इयुन बिदिन्थाखौ बाहायनाय जायो। आरो बेजों थाइजानि बिदिन्था फोरमायग्रा दाजाबदा सै, नोसै दाजाबदाखौ बाहायनाय जायो। गोसोआव लानांगौ बेनो खाथि इयुन बिदिन्थाजों बबे थाइजानि बिदिन्था फोरमायग्रा दाजाबदाखौ बाहायनाय जायो होनोब्ला जों मोनगोन नोसै। जेरै टेट आनजादा अक्ट'बराव जानोसै। बिदिन्थिखौ जोङो लिरोब्ला मोनगोन टेट आनजादा अक्ट'बर दानाव जानोसै। बावथारला जासिगोन। बेबायदि खामानिखौ फोरमायनो बे खाथि इयुन बिदिन्थाखौ बाहायनाय जायो आरो बेजों नोसै दाजाबदाखौ बाहायनाय जायो। दा गुबुन मोनसेया जाहैबाय जोबथा इयुन बिदिन्थानि मोनसे गुबुन बाहागोआ जाबाय गोजान इयुन बिदिन्था। गोजान इयुन बिदिन्था। गोजान इयुन बिदिन्था। गोजान इयुन बिदिन्था थामहिनबा थाइजानि खामानि मावनायनि समा माब्ला जागोन बेखौ मिथिया। दिनैनिफ्राय गोबां समनि उनाव खामानिया जानो हागौ, बिदि जेबो मोनसे रोखा होनाय गैया। बेबायदि थाइजानि बिदिन्थाखौ फोरमायनो थाखाय जोङो गोजान इयुन बिदिन्थाखौ बाहायनाय जायो। आरो बेजों बिदिन्था दिन्थिग्रा दाजाबदाया गोनखौ बाहायनाय जायो। थामहिनबा थाइजानि खामानिया खुनु मोनसे सिमा होनो हाया। गाबोनबो जानो हागौ, समफोरबो जानो हागौ, हयथ' आरो देनांफोरबो जानो हागौ। दा बेबायदि थाइजानि हाबा मावनायनि जागोननि समखौ फोरमायनो थाखाय बे बिदिन्थाखौ बाहायो आरो बेजों गोन दाजाबदाखौ बाहायो। जों बिदिन्थि नायबा मोनगोन जेरै आं सानसे थैगोन। आं सानसे थैगोन। आं सानसे
साख्रि लागोन साख्रिखौ माला लागोन बे मिथिया माला थैगोन बे मिथिया नाथाय सानसे बे थैगोन आरो साख्रिखौ बे सानसे लागोन दा बेबायदि थाइजानि हाबा मावनायनि समा दिनैनिफ्राय बेसे सिगाङाव जागोन बिनि जेबो रोखा फोरमान गैयै आरो दिनैनिफ्राय गोबां समनि उनाव जागोनखौ फोरमायनो थाखाय बेबायदि गोजान इयुन बिदिन्थाखौ बाहायनाय जायो आरो बर' रावाव बे बिदिन्थाखौ फोरमायनो थाखाय गोन दाजाबदाखौ बाहायनाय जायो दा लोगो नोंथांमोन जे नोंथांमोनहा नोजोर होनांगौ बाथ्राया बेनो जे बर'आव मोनद' रोखोमनि जोङो बिदिन्थानि बाहायथि मोनबाय आरो बे मोनद' रोखोमनि बिदिन्थानि बाहायनायजों बबे बिदिन्थाजों बबे दाजाबदाखौ बाहायोब्ला ओंथिया रोखा जायो जों बेखौ नोजोर होनांगोन आरो गोसोआव लानांगोन जोङो जे बै बिदिन्था फोरमायग्रा दाजाबदाखौ दिनैनि बे भिडिअआ बेखिनियावनो गोजोन्थों।